माइ नायफैदोंलै नै माइ ओइ माइ नायफैदोंमोन हालां हा खोनाया नैलै माइ नायफैदोंमोन माइ दासो ओंखारहांदों नै बेयाव बेखौ नायनोबा नै रिस खालाम राइफल लादोंलै शब्द गैयि अरजागोन बे शब्द गैयि राइफल लाखादों नै आंना माइआ नै माथो माबासैलाय नै बे थारें गिदिंनायाव नै ओरै नोंसिनि सानजाथिं सानजा साहा सानजा खोला दालां गुदि खाथियाव माथो खबर गैलालै अबावथ' दं अबाव दं लामायाव जिरायदों बेखायनोथ' आं नोंखौ हां मोननायखौ फन खालामदोंमोन न'आवनो दं बिदि नंखादों दा लानाया ओमफ्राय माबा बनथ'खौसो बांसिन मोनामबावो नाफाम गेसाव मोनामबावो बनथ'खौ नों नायदोंमोन नाया फंबाय फावसायबावोसो आलादा माथो आलियावनो थाबायनो रोंला आंलाय औ बिदिनो हरलाबायदोंमोन आं नोंसिनाव जौ दहाय मावदों होननायखाय माथो मावदों दहाय जौ माथो टट' सायावसो दं